Nào này. Má cái chi khẩu. Anh chàng có đi chân cả. Mặc rồi. À, đi cả. Con đi ba rồi. Đi đâu? Rồi. Nắm tay phải kịch vào rồi. Sen tay phải kịch vào, sen tay phải kịch. Sen tay phải. Ăn đây à? Nebe jangannya ada. Biथाङा हारसाबाबो बर' बिराद मोजाङै रोंगो. रोङा नाथाय बर' रायज्लायगासिनो. दा बिथाङा गोबाव सम माने गोदो गोदायनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो बिथांखौ नुबाय थादों. माने टाइकान्ड' बिथाङा माने फोरोंबाय थायो आरो बेहायनो खोदोमथला जोंनि बाक्सायावनो. बाक्सानि आङो हेड कच बाक्सानि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि खै बोसोरसो जाखो आदाया? आंनिया ना आंथ' स्टार्टिं खालामदों 2000निफ्राय 2000 दासिम दालागि दाथ' आं कच जाबाय आरोना आरो आंनि उनाव गथ'फोरा गेलेबाय थादों बिसोरो नेसनेल गल्ड मेडेलिस्टआबो दं बिसोरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय स्कलारशिपआबो मोनदों एबार 6 जन ओमफ्राय ओरैनो माबाफोर माबा फैदों नामा जेनेबा गभर्नमेन्टनिफ्रायथ' जोङो एखौ मोनाखै जेबो मोनाखैना गेलेनायखौ जोबोद मोजां नुदों दसेनि उनाव आं आदाखौ मोननैसो गेम खेला दिन्थिनो होगोन दिन्थिबानो जाबाय आदाया नायलांदो नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबोद मोजां जागोन भिडिअआ नै दा उन्दै माने हौवासा हिन्जावसाफोरखौ लानानै बिथांनि आदाया माने फोरोंबोबाय दोङो थारमाने टाइकान्ड' खेलाखौ फोरोंबोबाय दोङो दा नायलांदो नोंथांमोना Lago betul. Lihat. Udah mo장 dong. Okay. 1. Same time. Dede, minna. Gele bisa. Asina. Kelita. Okay. 1. Ya. Lago. Lago mencolok. Ayo. Tapon deh. Belak bus terus seru. Sana ibu. Wow. Nah, nasukannya hule. Kijing lele.
ada gernya sana tahu deh apa ya malas itu namanya sih oh iya kira kira kecil lagi Hai apa real geli macam Emang sudah ngejawab. taekwondo खेला नै नायनानै ला लोगोफोर दसेनि उनाव एक्सन नुनो मोनगोन नोंथांमोना ya ya zuna wow langau sekasih ya ada yang kesri nebe gufur kan ya best fighternya deh deh giting lainnya zona mana piu bar lainnya Bruce Lee ni rokom deh ya boleh deh danger खेला खिथिया मानो कलबार लायना जानांगो गिदिंलायना जानांगो हो गया makan minta blok dia. Dia kenapa mereka? Wow. Undi cari ini. Wow. Tian tuh soleh. Ya, lau. Tian soleh. Bapre. Good boy. Beli gitu.
उन्दैयासो बांसिन जोबावदो न' गोदोरखो नेमान गोदोरखो उन्दैदोनो हायाखै नि आयु हो गया बाबु मा नाम नोंनिया खोन्था सुदेमसा बर' बाबानियालाय सन्जिब बर' गामिनि नामालाय कक्लाबारिनि नोंनिया তোমার নাম কি আমার নাম শ্রী জেমস দেউতার নাম গাঁও অজন্তলা থ্যাংক ইউ বঢ়িয়া Number 7. Awat. Speed. 1, 2, 1, 2. Oreo, 준비. 확인하기 나와 준비. Oreo 준비. 시작.